चेनेलाव गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना साननो हागौ आरोना सोरबा सोरबा इउटुबनि पेमेन्टखौ मा खालामखो माथो पार्टिबो होआसै इदि सानदों खोमादां आरोना। एक्चुअली आङो होगोन पार्टिखौथ' लेंहरगोन आङो खाथि खालानि लोगोफोरखौहाय। माने आङो फार्स्ट पेमेन्ट मोननायखाय माने आंनि थांखिया एकदम आलादा जुदा आरोना बयजोंबो मिलाया। माने गोबां रोखोमनि थायो नालाय गावबागाव थांखि थायो। सोरबा इउटुबनि फैसाजोंनो न' लुयो, सोरबा मबाइल बायो, आइफन लायो, गोबां माबा माबि सिमां दङ आरोना। नाथाय आंनिया एकदमबारे जुदा आरोना। नायलांदो नोंथांमोना आंनि थांखिया मा, आंनि इउटुबनि फैसाखौ आं मायाव बाहायखो नोंथांमोना नायलां आरोना। मोजां मोनोबा अननानै लाइक खालामनानै होदो, शेयार खालामनानै होदो, आरो गोदानबा आंनि चेनेलाव वेलकाम, मस्ट वेलकाम, साबस्क्राइब खालामनानै हो। आङो बेबायदिनो मोजां भिडिअस होलांनो हानाय बायदि आरोना। आङो जोबोद गोजोननाय मोनदों दिनै एक्चुअलि। मानो होनोबा इउटुबनि फैसाया आंनाव हाबफैबाय। आंना सिगाङावनो हाबफैनो गोनांमोन, नाथाय चेनेला गेजेर खन्द'आव आंना डिमनिटाइज जानाय आरोना। मनिटाइज अन खालामखानायानो जाखानायानो, बेलेन्स अर्निं जानायानो माबा डिमनिटाइज जाना होनाय। इनिफ्राय सिगांनि डिमनिटाइज जानायनि बेलेन्सफोरा दायो आंनाव हाबाखै आरोना। दा मनिटाइज अन खालामफिनखांनायनि उनावसो, गोदान मनिटाइज जाखांनायनि उनावसो, एप्लाइ खालामफिननायनि उनाव ओमफ्रायसो बेयावसो बिनि अर्निं जानाय बेलेन्सआसो हाबदों आंनियाव। बेनिफ्राय मा होनगोन सिगांनि अर्निं जाखानाय बेलेन्सफोरा आंनियाव हाबाखै आरोना। जुदि हाबोमोनबा आंनिया $800निबो बारा जागोन आरोना। बेनिफ्राय बे हाबनाय जायासै आरोना। नैबे दा गोदानासो हाबनाय जादों आरो। जियानो जा इउटुबनि फैसा मोनबाय, गोजोननाय मोनबाय, जोबोद गोजोननाय मोनदों आरोना। बुंख'नो हाया। मानो होनोबा गावनि खस्थ' खालामनानै गावनि एक्सट्रा इनकाम जानाय जादों आरोना। इनकाम खालामनाय जादों इउटुबनिफ्राय, भिडिअस खालामनायफोरनिफ्रायनो। मानो होनोबा आङो सिगांनिफ्रायनो भिडिअ खालामखायो, नोंथांमोनाबो मिथिगौ। खायसे आंनि गोजाम इउटुबारफोरा मिथिगौ आरोना आंखौ सिगांनिफ्रायनो। आं सिगांनिफ्रायनो भिडिअस खालामबोबाय बिदिनो। बिनि फैसाखौ आं दिनै मोनबाय, आं जोबोद गोजोननाय मोनबाय। आरो नोंथांमोननि सापर्टनि गेजेरजोंसो आङो इसिबां सफैनो हाबाय। आरो आंनि सापर्टार होग्रा आरो हेटार्सफोरखौबो आं जोबोद बाख्नायहरबाय आरो दिनैनि दिनावहाय। जोबोद गोजोननाय मोनबाय आङो। नोंगौ, नोंथांमोननि सोरबाया मोजां बुंनाय, सोरबाया गाज्रि बुंनाय, ससियेल मिडियायाव ओंखारबाथ' सोरजोंबा मोजां बुंजाखायो, सोरजोंबा गाज्रि बुंजाखायो, नङा होमबा? बेफोरनि गेजेरजों आङो दिनै नोंथांमोननि सापर्टआव, नोंथांमोननि अननायाव, एबा नोंथांमोननि गोबां सोरबा माखासे हेट खालामनायजों लोगोसेनो आङो दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो। आङो एक्सट्रा इनकामखौ आं मोनबाय आंनि इउटुबनि फैसाजों। आङो दिनै मा खालामखो, एबा आंनि इउटुबनि फैसाखौ मायाव बाहायखो नोंथांमोना नायलांदो अननानै। मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै होदो। बास नायलांबाय थादो होमबानिया। थोड़ा अच्छा से पैकिंग करना। और क्या चाहिए दीजिए? ओए मम्मा थोड़ा अच्छा से पैक करना। ये हो गया ना? हाँ, थोड़ा सा कंजन मतलब सनै लोगोफोर दायो अनाखाना रडनि खाथियावहा लामायाव आरोना। अनाखाना गोजां बोथोर, दायो गोजां बोथोर सफैबाय, बेखायनो ब्लेंकेट गांसे होनाय जाबाय आरो।
आरो नै बिसोरबो उखैनानै दङ। गोबां बेबायदिनो दङ, खिन्थु माखासे गोबांखौनो मदद होनो हाया, खिन्थु आंनि मेगनाव जायखौ नुदों आं बेनोनो होनाय जादों आरोना। नुनानै थानो हाया आरोना, आंनि गोसोआ माने बिराद अनखांनाय मोनो बिसोरखौ। माने बिसोरखौल' नङा, गोबांखौनो बेबायदि बिबायारिफोरखौनो आं नायनानै थानो हाया आरोना आंनि गोसोआ। जोंहा मोजां न' बां दं, जानाय थानाय मोजां, गाननाय जोमनाय जोंफोरा दं, नाथाय बिसोरा हनै लामा सामायावनो जिरायनानै बिबायनानै जानाङो गावनि बोथिसे ओंखामखौ। स' बिनिखायनो आङो माने नुबाथाय आंनि गोसोआ थानो हाया आरो। बेखायनो आङो आंनियाव दायो इउटुबनि गिबि पेमेन्टखौ आङो बिथांमोननो होनाय जाबाय आरो। ब्लेंकेट गांसेजों लोगोसे जास्ट जानाय आदार हरसेनि एबा उदै बुंजासेनिथ' इमाननिखि बुरजा होनो हाया, अब्लाबो बिसोरनि गोसोखौ गोजोन होनो थाखाय आङो जि हायो बेखौ आं होनाय जाबाय आरो, आंनि मेगननि नोजोराव नुनायखौ आरोना। हेल' गाइस, दायो गोजां बोथोर सफैबायना, स' बिनिखायनो बिथांमोना जायनाखि बिबायारि आरोना बिसोरनोथ' होनो जोंहा जेबो राहा गैया नालाय। नों आंहानो बेबायदि नुनायखौ मदद होआब्ला सोर होनो, नङा होमबा? दायो गोजां बोथोर सफैबाय, खायसे मा होनो सोरबाया मोजां मोनाबो जानो हागौ, सोरबाया बेफोरबायदि खामानि मावनायखौ मोजां मोना जानो हागौ आरोना। खिन्थु आंनि थांखिया बेनो आरोना। स' आं होनो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनबाय आरो। स' नोंथांमोना मा बुङोसै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना। दायो जोंहाबो जानो थांनोसै, हेपि डिनार जानानै रुमाव थांनोसै आरोना। दा मामा नों मा जादों खोन्थादो, थाथुब मोसा। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नुनानै एबा नायनानै मोजां मोनबाय जानांगौ। स' बेनिखायनो नोंथांमोनाबो आंनि थाखाय अरायसम आर'ज खालामनानै हो, जाहाथे मोजां फेमिलि न'खर दालांनो हायो आरो मोजां मोजां भिडिअस लाबोनो हायो। इसोरनियाव जिखि धोरोमानो जाया मानो नोंथांमोना बिनानै होगोन होननानै आं आसा खालामबाय। एसेयावनो गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो।